বৈদ্যনগর থানা আমচাইও রামচন্দ্রনগর গড়িয়া হাতাইনি কাজকু বুধরাই তেপুরমা বৈদ্যনগর থানাও কাইसा एफआईआर खालायखा कक्सिलचका लिंक्स हाब मुङै काइसा फेसबुक पेज गोरिया मताई मंदिर नि बिसिंगो बाबा गोरिया नि मूर्तिनो एआई बाइके जिसु ख्रिस्ट स्नामै खुलुकजाखा आबो सोशल मीडिया भाइरल बङै दंखा बसाखा अमाहाय सामुं सित्रा रक न केबो यासागै मान्या आबो बाइ गोरिया मताइनो बरम सबायमा खालायखासै कक्सिलचा रैखा बैद्यनगर थानाव ताबु नायथे रदा रमजागनो लिंक्स हाब नि मालिक नाजुरा मानो पुलिस बसक चाया कतरं खाबोबाय अबनो नायथाय जेटिनि दावनि बगै थानाव फाइलमोन তিনি বৈদ্যনগর থানাও जों मा फाइलेखा अबनो कारण जे लाई थांजाक 21 तारिख सानानि सालो काइसा लिंक्स हाबनि काइसा फेसबुक पेजो काइसा जे पोस्ट नखमानि आबुंखा चिनि बाबा गोरियानि कथारनगो जिसु ख्रिस्टनि फटो बासाजाक आबुनुकुइ बेले वान लाइखासों कारण चिनि कथारनगो तो कुन खायफानो जिसु ख्रिस्टनि मूर्ति तंनानि कोगिया आबाय खलाई लिंक्स हाब ताम सानानाय जों सैमिया तबे आबो बेलेखेनो अशांति सृष्टि इंनाय कारण चिनि बाबा गोरियानि बक्तरो कुन खायफानो आबो मानिनाय मैया चिनि कथार mwtaino ते कैसा गुबुन mwtaino बासारि तनमानि आबो जों जेसका मानि मैया आबोनि व्यवस्था जे नों ताबो साइतमाखौ मुताई ताबो बाबा गोरियानि जागोबा ताबो जिसुनि जेटा मांथं काइजाक माने अबके फटोओ दा ना बाइथां ना फटोओ ए सिनि अर तो आ कथारनगो बाबा गोरियानो आसुगै जों सुरिलाय दंलायो किन्तु काइसा बरक जे लिंक्स हाब नै बो तामने बागै जानि फटो आरो रिरखा सिनि यांग गोरिया कथारनगो आपनो जों बेलेखलै मानिनाय मैया जाजागिया अबनो जत सम्भव तारातारि व्यवस्था खालायनानै इंथुं नैनाय जों अर तिनि बैद्यनगर पुलिस स्टेशन फायनाय अब निनि अफिसार इनचार्ज थानि काइसा एफआईआर कमप्लिट साबमिट खालायखा ताई जों बिनि पेजो थांगै एजे लिंक्स हाबनि पेजो थांगै जों रिक्वेस्टबो खालायखा अब हाय चाया पुष्नो नों तारातारि रिमुभ खालायदि नै फिया ब सिनि कगनो ताबसा जरा कुनो रेसपन्स रिया बने बागै जों बाइक दंखा ल एन्ड अर्डारनि थानि दारस दंनानि सानायसिनि मुं आं बुद्राय देबरमा प्रेसिडेन्ट लामप्रा गोरिया बद